दरा गोदाननिफ्राय आरो खैना गोदाननिफ्राय जिरायनो हानाय गासै रायजो राजा नोंथांमोन आरो गुबुन गुबुन मानगोनां आलासि नोंथांमोन जों दायो हाबाखौ जागायनोसै जों बयखौबो एरिबाङै जिरायनानै जोंनि हाबायाव बाहागो लानो थाखाय बयखौ बुरै खावलायबाय। Om Ring Kling Bhuteng. Ohe Apa Serjigiri Berat Batu Neng Ha Jai Bar Sa Okhani Giri Kiapa Anan Gosar Nengina Angga Sya Dini Angni Binanami Gothar Julini Mungoi Akhayaw Barnisi Bibar Lanani Aros Gabding Khulumding Ang Nengkau Apa Nazawdu Nenge Goso Gothari Angni Khulumnai आइफोर आफाफोर दिनै आं नोंथांमोनखौ साखि लानानै आफा इसोर बोराइ बाथौखौ साखि दोननानै अख्रां सायाव थानाय सान अखाफोर हाथरखि हाला बिफां लाइफां जिब जिबि आरो हाबा सालियाव जुथुमनाय आइ आफा रायजो राजा बयखौबो साखि लानानै आंनि असे बिनानाव फरायना सम्पा बर'खौ बाक्सा जिल्लानि फुख्रिपार मुहुरिपारा गामिनि रुबिराम दैमारि आरो इन्द्रि दैमारिनि अनजालु फिसाज्लानि आथिखालाव क'क्राझार खार गामियाव थागिरि मनेस्वर दैमारिनि आखायाव थैस' हांसोनि थाखाय गथायना होनाय जानोसै दिनैनिफ्राय आंनि बिनानावनि जाहोनाय लोंहोनाय गानहोनाय जोमहोनाय निदान आफोद खैफोद नायनाय गासैबो बिबाना बे फिसानि जासिगोन साखि आरो नोंथांमोना दिनैनि आंनि बिनानावनि गोथार जुलिनि समाव बोर होदो अन्नानै रुजु रुमाय आलो रायजो मोनजानायनि दहाय आफा बोराइ बाथौ दहाय ada dengan
खुलुमदों आं आफा नों बिफाखौ दिनैनि आंनि गोथार जुलिनि समाव नाजावदो नोङो गोसो गोथारै Biapa anak besar dini ne bipaku saki denane ai apa raide rajaku saki danane baksa jilani tamulpur polbari modai gamini ogen boro are মনোমতি বরণী অঞ্জালি সিয়াজো হরাইনা সম্পা বরকো হৈস হাংসনি জিউ জুলি লাবাই তোর পাওয়ারটা বাড়ে দিয়েছি ডাঙর কর জুম কর জুম কর ओके तो ডাঙর কর এনে কাট ডাঙর হয়েছে दायो जोंनि जोबथा हाबाफारि थांनोनो टाइम जादों जाबाय ना इबुना नहीं इबुना इबुना नहीं बेव जासिगोन आरो साइ agarang sabay terbang kasih jenggot Juni Kudan nih kasih Kudan nih Juni Kudan nih kasih Kudan nih Hep này